दासिमबो थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ भुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिन्थिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि चेनेलाव बोरैबाफोर गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हरदो। नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां, आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनि गोसोखौ आंनो होदो ना। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ भुल नायाखै अब्ला आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों आबुल नार्जारि, रंजालि नार्जारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि करिय'ग्राफार, डिरेक्सन आरो प्रडिउसारानो जादों थाख्लाय नार्जारि। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ भुल नायाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों आर.एन. क्रिएशन। बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखै। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननि गेजेराव थाब लानानै फैबाय थागोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै।